So लोगोफोर दा जों थांफिनगासिनो दङ नै सरलपारा पिकनिक स्पट बे जायगाखौ मोनबाय आरो दा बेवहायनो दुगैयो मानसि नैया मालाय तिरपाल फांथेलायनानै लोंलागासिनो दङ नै ओमफ्राय हरै नैया ओमफ्राय नै जोंना बन्दुआ थानो हाथारिनि माने आराम होना लाबाय नै स्टेनाव भिडिअ एडिट खालामनो मोनैनि बिराद दुखु मोनदों माने गारिया गावनो सालायबाय थानांगौ नालाय जोंथ' आरो दांखायाना ओमफ्राय आरो नै सासे दङ आदा बेबो दा खेबलागासिनो दं बियो नै लोगोफोर नायनै सरलपारानि दैया माबायदि नै गोजा गोफुर लाना लोंलागासिनो दङ नैया बेयावनो मालाय आराम मोनलायनायफोरखौ नै बेबो नुदोंना नुवाखै नै जरा जरा नै बेबायदि आरो स' जायगाखौथ' आं मा बुंबावनो खिन्थु दैया अखा हायोब्ला एसे गुबुंले फैयो आरोना दैया गुबुंले बेयावनो मालाय माबा माबि